नुनायनि जिसुनि बे बाथ्रानि थाखायनो बिनि गोबां सोलोफोरा बुंफिनदों आरो बिनि बिजों थाबावाखिसै बा थाबायबावाखिसै walk no more wait and दा खृष्टजों जों मोनदोंमोन मानो बिजों गोबां मानसिफोरा थाबायबायाखिसै बिनि बुंनायफ्रा जोबोर गोब्राब because of hard saying आरो गोबां मानसिफोरा सानदोंमोन खृष्टजों थाङोब्ला सानदोंमोन माने जेबो सिन्ता गैया गोबां मानसिफोरा सिन्ता खालामो खृष्टजों थाबायब्ला जोंनि दुखुफोरा जोबलांगोन बा जोंनि माबाफोरा गासैनो माने जेरैबायदि जों सिन्ता खालामदों बेबायदि जानाय नङा खृष्टआ बेबायदि खारनाव जोंखौ लिङाखै खृष्टनि बुंदों जोंखौ दुखु खस्थ' जानो थाखायबो जोंखौ लिंदों होनना बुंदों जों अकल मोनसेखौल' नाया जों गुबुन फारसेथिंबो नायनो गोनां जायो माने खृष्टनि बाक्यआ जोंखौ बेखौनो फोरोंदों दिनै जों अकल जों दुखुआव खस्थ' बा आरामाव थाबासो जों खृष्टखौ खुलुमनो लुबैयो नङा जों दुखुआव थाब्लाबो मोनजानो गैयाब्लाबो लोंनो गैयाब्लाबो बिसोरसो थानांगौ इसोरनि बाक्यफोरखौ जोंखौ फोरोंदों Christian लाइफआ लाक्जारियस जिबन नङा ख्रिस्टियान जिबना मोनसे माने बिलाहिता बा इच्छाबादि सोलिनायनि जिबन नङा जों जि लामाखौ लादों बे लामाया जाबाय गुसेब लामा बे गुसेब लामाजों थाबायनाया जोंनि थाखाय एसेबां गोरलै नङा सबसारि लामाफोरा गुवार लामा गोसोबादि जों थांनो हायो नाथाय सर्बनाशनि बे लामायाव जोंखौ लाबोनानै इसोरनि बाक्यआव होदों नाथाय जों जेब्ला नायो बे कन्टेक्सआव स्पेशेलि जों खृष्टआ गोबां शिष्यफोर बिनि बादैबो दोङो जाय शिष्यफोरा बिजों थाबायफादोंमोन होननानै बिसोरनि नामखौ जों मिथिया नाथाय जों मिथिगौ जिसु ख्रिस्टआ सलिड 12 जन शिष्यफोर दंमोन इसोरनि बाक्यआव बिनि बादैबो जों दिनै जिसु ख्रिस्टखौ फोथायो साफ्रोमबो जोंबो बिनि सेला होननानै जों गनायना लानो हायो मानोना जिसु ख्रिस्टआ बुंदों सेलाफोरखौ प्रथम एन्टिअखआव ख्रिस्टियान होननानै बुंनाय जादोंमोन The disciples were called first Christians in Antioch. दिनै नोंथाङा ख्रिस्टनि सेला लायो नोंथांखौ बुंगोन you are Christian. नाथाय नोंथाङा ख्रिस्टियान जागोन नामा बेखौ बुङो नोंथाङा सिगां ख्रिस्टनि सोलोंसा जागोन नांगोन अब्लासो नोंखौ गुबुना सिनाय मोनगोन बियो थारैनो जिसुनि थाबायग्रा दिनै गोबां ख्रिस्टियानफोर दङ नाथाय जिसुनि सोलोंसा नङा बिसोर रोजा गैयैफोर बादि मोनसे जायगायाव गसंनानै दङ बिसोरो दै लैथोनि बालाबारियाव नुनायफोर बादि बिसोरो हयथ' नुनानै दङ नाथाय जों बेबायदि मोनसे न'खौ नुनि जि न'खौ जुदि नुयोब्ला जि ख्रिस्टआ बुंदों अन्थाइनि सायाव नुनाय न'फोरा जेब्लायबो सानखांथि जानाय नङा जों दिनै बेबायदिसो जानांगोन नोंथाङा दिनै थारैनो ख्रिस्टनि सेलाबा जेसेबां ख्रिस्टनि गोब्राब बायफोरा जोंनि जिबनाव दङ मानो बेखौ जोङो फोथायनायजों जों गनायना लानांगोन नाथाय जाय सेलाफोरा दिनै गावखौ सेला होननानै सिनायहोदोंमोन नाथाय बेबायदि अबस्थायाव बिसोर आरो ख्रिस्टजों थाबायफायाखिसै मानो ख्रिस्टआ बुंदों बेयाव आंनि मोदोम आरो थैखौ बिसोर नङाब्ला आंनि बिसोरो सेला जानो